लाख लाख साख्रि नागिरग्रा सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां रेलवेआव 2 लाखनिबो बांसिन मासि लांदां जानानै दं। रेलवेआव जुनियर इन्जिनियार ग्रुप डी LFE टेकनिशियान आरो गुबुन मासिफोरनि थाखाय लांदां जानानै दं। बे फोसावथायखौ RRB वेबसाइटआव फोसावनाय जादों आरो गुबुन गुबुन मासिफोरनि थाखाय आर'जलाइ बिखान्थिया जागायबाय। बे आर'जलाइ होनाय बिखान्थिया 2024 मायथाइनि अक्ट'बर दानाव जोबहैगोन होनना मिथिनो मोननाय जादों। नोंथाङा RRB अनलाइन वेबसाइटआव थांनानै एप्लाइ खालामनो हागोन। indianrailways.gov.in आव लिंकआव थांनानै नोंथाङा क्लिक खालाम। RRB JE मासिनि थाखाय 7,911 लांदां जानानै दं। RRB ALP मासिनि थाखाय 18,799 लांदां जानानै दं आरो RRB टेकनिशियाननि थाखाय 9,000 मासि लांदां जानानै दं। बेफोर मासिनि थाखाय नोंथाङा 10 थाखो उथ्रिनायजों लोगोसे ITI उथ्रिनाय जानांगोन। लोगोसे नोंथाङा 18 बोसोरनिफ्राय 33 बोसोरनि जानो नांगोन। अब्लासो नोंथाङा रेलवे साख्रिनि थाखाय आर'जलाइ होनो हागोन। बेनि अनगायैबो RRB NTPC नि थाखाय 20,000नि बांसिन मासिया लांदां जानानै दं आरो बे मासिनि थाखाय नोंथाङा रोंगौथि गोनां बेचेलर डिग्री एबा मास्टार डिग्री उथ्रिनाय जानांगोन। बे मासिनि थाखाय 18 निफ्राय 33 बोसोर बैसोनि सुबुङा आर'जलाइ गथायनो हागोन। आर'जलाइ गथायनाया 2024 मायथाइनि जुलाइ दाननिफ्राय जागायबाय आरो 2024 मायथाइनि आगस्ट दानाव जोबहैगोन। मोनसे फोसावथाय नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि बरंगाजुलिनि पिपल हलियाव लानानै फैदों नोंथांमोननो लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्ट। नोंथांमोना बे लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्टखौ तामुलपुर रडनिफ्राय फैब्ला सुख्लाय ब्रिजनि आगदा आरो अदालगुरि रडनिफ्राय फैब्ला सुख्लाय ब्रिजनि सिगाङाव आगसिथिंजाय मोननो हागोन। लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्टआ नोंथांमोननो गोसोबायदि सुबिदा खालामनानै होनाय जादों। नोंथांमोना बे लेब्रा रिजर्टआव बर'नि गासै जाग्रा जामुंखौनो मोननो हानायजों लोगोसे बेवहाय नोंथांनि सुबिदा बायदि अर्डार खालामनानै जानो हागोन। जुदि नोंथांमोना तामुलपुरनिफ्राय अदालगुरिसिम थांनाय समाव ओंखामजों लोगोसे बायदिसिना जालांनो गोसो दंब्ला नैबे 8638879656 जानबुं नम्बराव कल खालामनानै सिगांग्रो अर्डार खालामहरनो हागोन।